आंनि इउटिउब चेनेल मिस्टार गामसेयाव नायगिरि नोंथांमोनखौ आं बे समाव बरायबाय। बे समाव मोनसे जायगायाव दङ नैबे दै स्राय स्राय भुटाननि दै बियो। भुटानाव फैदोंमोन गेलेफुआव खिन्थु हाबनो मोनासै, माने अरिजिनेल भटार कार्डखौल' नांथारगौ जाहैदों। दा स्केनिंजोंसो कार्डआ, खिन्थु माखासे कार्ड दं बेफोरखौ माने नायाखै आरो, खालि भटारखौल' नांगौ, माने अरिजिनेल जानांगौ, बेबो स्केनिं बानायनाय जानाङा। दा बेखिनियाव आं नोंथांमोननो देखायदों जि जायगायाव दङ बे जायगाया नायनो जोबोद समायना। देवस्रि होननानै बुङो बे जायगाखौ, दै स्राय स्राय बोहैबोनाय समायना बे जायगाया। आरो आं हारसिं नङा, लोगोफोरबो दङ, आं नोंथांमोननो लोगोफोरखौ देखायगोन। जोङो साथामजों फैदों। खिन्थु साथामजों फैनायाव जोङो जास्ट लामाल' जोङो बेरायनानै जों फैबाय। गेलेफु थांबाय, भुटान गेटआव जोङो माने भुटान गेटसिम थांबाय आरो, खिन्थु हाबनो मोनासै। मानो होनबा जोंना भटार कार्डनि स्केनिंखौ माने एक्सेप्ट बानायाखै, अरिजिनेलखौ नांथारगौ जाहैदों। गुबुन मोनसे जोङो आइडि कार्ड फैखा अरिजिनेल गैयाबा, सोरबाफोर फैब्ला भटार कार्ड अरिजिनेल लाना फै। अरिजिनेलखौ नांथारगौ होनदों। खुनु माने कम्पिउटाराव स्केनिं बानायनाया बेवहाय जाया। भटार कार्ड मोनसेल', भटार कार्ड आरो पासपर्ट दङ, पासपर्टआ जागोन। पासपर्टआ जागोन माने, आरो भटार कार्ड बेखिनियाल' एक्सेप्ट जागोन आरो, होमबा हाबनो मोनगोन। खिन्थु स्केनिंखौ लाना फैयोबा, खिन्थु स्केनिंखौ ओरै माबा फुनबानो गुगारा लाना थांजोबो, माने सेनिटाइज होनानै माने गुगाजोबो, ओरै एरलाखायो। दा बेबायदिनो जोंनावबो जादों। बिथांनि भटार कार्डमोनना स्केनिं बानायनायमोन, खिन्थु सेनिटाइज होनानै गुगाजोब्बाय, नङा होमबा? माबायदि गुगाखो, माने गाज्रि खालामनो फैनायसो जादों आरो माबाखौ, कार्डखौ। नै गुगाबाय बिनिया, नायदो गुफुर गुफुर जानानै दंजोबो, सेस गुगाजोब्बाय। माबाया सिनायदों दे, गुगानानैसो फैबाय बेना। दा नैबे लकेसनखौ एसे देखायनो नाजादों। बे जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव दङ बे देवस्रि होननाय बे जायगाया। बे दैयाबोथ' भुटाननि, नङा होमबा? बे भुटाननो बोहैबोनाय आइ दैमा जाहैयो बे दैया, माने स्राय स्राय बोहैलांनाय। ओरैनो गामसा सामसा जि लाबोबाथ' जों इयाव दुगैलांनो हागौमोन, दैयाथ' मोजां साफा अन्थाइनि दै। जायखिया बेखिनिखौ दिन्थिबाय आं नोंथांमोननो, नायगिरि नोंथांमोननो, आरो नायलांबाय था नोंथांमोना, आरो आं दिन्थिलांबाय थागोन लामा